थाबाय माबा थाबायदोंलायनो ओइ दे थांगासिनो थांगासिनो ना गाखोफेरनो मोनाखैमोन आं बेबायदि गारियावहाय इन'भा गारियावहाय दिनैहाय नैबे ब्रादार सिस्टारमोनजों फैनानै ओइ दे गाखोनो मोनदों आरोना इन'भायाव गाखोनानै ओरैबायदि मोजां मोनखादों जा मोजां नांदों आरोना एकदमबारे बाज्ल'नायखौ स्पिड ब्रेकारफ्राव आन्दासानो मोना आरो बेबायदि माने आङो मन्त्रि एमएलए फोरखौसो गाखोनाय नुयोमोन दा दिनैहाय आंनो गाखोनो मोनबाय आरो सासे एकदम इउटुबार जाम्बा होननानै बुंब्लाबो जायो माने आं गाखोगौ सानदोंमोन आरो मन्त्रि एमएलए फोर गाखोनायखौ बेलाथि गारि बेलाथि गारि ओइ दे बेलाथि गारि होननाय इदिखौहाय ना दिनैहाय बे बेलाथि गारियावहाय नै ब्रादारमोनजों गाखोफानो मोनबाय सिस्टारमोनजों गाखोफानो मोनबाय नै जोबोद गोजोननाय मोनदों ओमफ्राय सिस्टारमोना बे बेलाथि गारिखौनो गाखोबाय थायो नामा गाखोबाय थानाय जायो जानायालाय आस्सा मालाबा बेलाथि मालाबा बयलार ओइ दे मालाबा बेलाथि मालाबा बयलार जाहैबाय बा बै जों सासे सिस्टार दंबावो नै सिस्टाराबो गाखोदों माने बे बेलाथि गारिखौहाय जेब्लायबो गाखोबाय थानो मोनो जाहैबाय सिस्टार होननाया आस्सा आंबो गाखोबाय थानो मोनब्ला बिराद गोसोआव गोजोननाय मोनो अब्लाबो दिनैहाय माने गोजोननायानो बबाव दोननो आथिं थारखानिफ्राय थिखिनिसिम जायगानो गैला आरो गोजोननायखौ दोननो ओइ दे माने ओरैबायदि इन्टारेस्टेड मोनदों नानिया नुबाय होननाय माने बेलाथि गारि इन'भा गारि दै जोबोद दामि गारि बियो माने बेबायदि गारिनि साखाखौ जों नाटबो बायनो हानाय नङा ओरैबायदि दामि गारि आरोना बियो कैसा हमारा यह रास्ता कैसा है वह टाउन में रास्ता कैसा है रास्ता भी बहुत अच्छा है पोल्यूशन फ्री है जो गाड़ी में बैठने के लिए भी कुछ भी गंदा नहीं लगता है बहुत अच्छा लगता है ठीक है सर थैंक यू माबायदि मोनदों नानिया मोजां ना नानिया बेनो आरोना नै जोबोद मोजां ओमफ्राय नानि माबायदि दा नोङो ओजोंहाय माबायदि मोनो ओमफ्राय बे आबैनाव फैबा माबायदि मोनफैयो आबैनाव फैबा मोजां ना टाउनाव मोजां आबैनावबा मोजां ना टाउनावबा मोजां आबैनावसो साबसिन ना खाथियावनो दङ जोंना ब्रादार ओमफ्राय दा माब्रै हाल सालफ्रा गुवाहाटि थांगासिनो आस्सा थागौमोन साननैसो एसे खामानि बेस्थ' ओंखायनो थाब थांनो गोनां जाबाय आस्सा गोजोननाय थाबाय सिस्टार दङ ने ओमफ्राय बे गामिनिफ्राय टाउनाव माबायदि मोनो ओमफ्राय बे नोंसिनि न' फुराना लकेलावहाय माबायदि मोनो गामिजोंथ' हाखाथारा टाउनावथ' बारहावाफ्रा साबसिन जाहैबाय लकेलावहाय ओमफ्रायो टाउनावथ' आरो न' फिसायाव थानाय बायदि मोनसे जेलखानाव थानाय बायदिसो मोनो आंथ' टाउनाव थायोबा दा बेबायदि ओमफ्राय हरै सासे दंबावो नै सिस्टार बिथाङाथ' जोंनि निसिमानिनो चिरां डिस्ट्रिक्टनिनो बिथाङा ओमफ्राय दा बिथाङा गुवाहाटियाव थायोनो ओमफ्राय दा ओरैनो मा मावहैयो जेन'बा सिस्टारा गुवाहाटियाव आस्सा गावना पार्लार दङ पार्लार दङ ना आस्सा ओमफ्राय ओरैनो बेसेबांसिम जाखो जेनेबा 13 years जाबाय आं गुवाहाटियाव थानाया ना आस्सा जोबोद गोजोननाय मोनदों दा जोङो गारि गंसेयावनो गाखोनानै थांलायगासिनो दं आरो ब्रादारमोन सिस्टारमोनजों नै ज'यैनो थाबायदोंलायनो ओइ दे थांगासिनो ना एकदम सालायगासिनो दं नै जोंना आस्सा फंबाइया फंबायसो जायो ने फंबाय जायो ओमफ्राय नानियाथ' नै नानि हाय बहा थांखो नानियालाय दे गोजोननाय थाबाय दिनैनि ब्लगआ एसेखिनियानो